बड'लेण्डनि जोंनि जिथु एसेम्बलि बे एसेम्बलियावनो आसाम एसेम्बलिया जागोन आरो माखासे जायगा एडजास्ट खालामनांगौ जिहेतु 122 सा जोंहा माने आसाम बिधान सभायाव सोद्रोमा दङ बेनिखायनो जोंनि माने बर'फोरनि बिटिआरआव बा क'क्राझाराव बे लांनो नागिरदों सार सप्तासेनि थाखाय दा बेनि सायाव सारा रायजो राजाफोरनि खाथियाव ओरैनो गुवारै फोरमायगोन नामा सार? आंबो नुदों ससियेल मिडियायाव मानाव गेदेर आसाम एसेम्बलिनि स्पिकार बिथाङा जे क'क्राझार भिजिट खालामहैनाय बिनि उनाव जे प्रेस मिट जानाय बेखौ आंबो नुदों नुनायाथ' बिनि सोमोन्दै बिनि सोमोन्दै सार माने बे मोजां जागोन ना मागोन बिनि सायाव माबा मोनसे जोंनि बिटिआरआव थाखानाय माखासे बिनि सायाव रायजो राजाफोरनि थाखाय मोजां जागोन ना गाज्रि जागोन सार? मोजां गाज्रिखौथ' बारा बुंथ' हाया नाथाय बर'फ्रा आसामनि थागिबि आरो बर' भाषाया आसामनि लोगोआरि राव दा फार्स्ट टाइमनि थाखाय आसामनि एसेम्बलिया जे गोजां बोथोरनि एसेम्बलि नभेम्बर डिसेम्बराव जे जानो गोनां बे जोंनि बर'नि राजथावनि क'क्राझाराव बिथांमोना खुंनो लादों बेखौ जों बरायो ओमफ्राय जों आसा खालामो मानाव गेदेर आसाम एसेम्बलिनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांनि दैदेननायाव जे बर' भाषाया आसामनि अफिसियेल लोगोआरि राव नाथाय बिटिसिनि बियो 1 नम्बर राव दा ओंखायनो क'क्राझाराव जि जानो गोनां आसाम एसेम्बलि बे सेसनाव जि गोजां बोथोरनि जानो गोनां क'क्राझाराव बे जाहाथे बिटिसि ओनसोलाव बर'आ मोनसे 1 नम्बर भाषा हिसाबै बे एसेम्बलि टटेल एसेम्बलिखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम जुदि बर' रावाव जुदि फुरा खुंजोबोब्ला 126 जन MLA फ्राबो बर'नि रायज्लायनो आरो बर'निनो कुइसन सोंनाय बर'नि फिननाय होनो बिथांमोना जुदि बे बेबस्था खालामनानै होयोब्ला बे बर'नि थाखाय जारिमिन जाना थागोन मानो होनोब्ला आसामाव बर' भाषाया लोगोआरि राव नाथाय बिटिसिआव बे 1 नम्बर राव ओंखायनो बे जानो गोनां जि एसेम्बलि सेसन बेखौ जाहाथे बर'नि फुरा सालायजोबोब्ला होमबा बे जोंनि थाखाय गोग्गानाय जागोन आरो बे मोनसे जारिमिन जागोन जुदि क'क्राझाराव थांनानै आसामनि एसेम्बलिखौ बिथांमोना जुदि असमिया रावाव जुदि खुङोब्ला बे खिन्थु जोंनि थाखाय बे मोनसे बर'नि जायगायाव फैनानै आरो बर'आबो जिहेतु अफिसियेल एस'सियेट माने लोगोआरि राव होमब्ला बर'खौ मोनसे मर्यादा होनाय जागोन आरो जों गुवाहाटियाव सम सम बर'नि MLA फ्रा बर'नि सोंथि सोंनायखौ नुदों ओंखायनो दा क'क्राझाराव अकल बर' MLA फ्राल' कुइसन सोंथि सोङा मालासिनो बिथांमोना 126 जननि गेजेराव 126 जनाबो बर'नि कुइसन सोंनाय आरो बिथांमोना बे सुबिदाखौ खालामना लानो हायो मानो होनबा ट्रेन्सलेटर दङ आरो बर'आबो लोगोआरि राव हिसाबै बेखौ जोङो क'क्राझाराव जानो गोनां एसेम्बलियाव बर'नि कुइसन सोंनाय बर'नि फिननाय होनाय आरो बर'नि मान सन्मान आरो बर' रावखौ फोथांनानै दोननायाव जाहाथे 126 जन MLA आबो आरो आसाम सरकाराबो जाहाथे बेखौ बर' रावखौ अनसायो बेखौ जों मिजिंथिबाय आरो बर'नि टटेलि बर'निनो एसेम्बलिखौ बर' भाषायावनो सालायजोबोब्ला बे मोजां जागोन बेखौ आंनि फारसेनिफ्राय आं सानो जिहेतु बर' भाषाया लोगोआरि रावखाय बिनिफ्राय आसाम एसेम्बलि जाय क'क्राझाराव जानो थांगासिनो दङ बेयो टेम्परारिसो खिन्थु जुदि गोदोनिफ्रायनो डिमान्ड खालामबोबाय थानाय दंमोन सम सम दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबोबाय थादोंमोन जे आसामाव रायजोपाल दं गभर्नरा बिटिसिआवबो गभर्नर अफिस लुनो नांगौ होननानै ओमफ्राय महाराष्ट्रआव बा जम्मु काश्मीराव गोदो बिदि दंमोन महाराष्ट्रआव बिदर्भा रायजो बिग्राफोरा बिदर्भा रायजो बिग्राफ्राव बिदर्भा रायजो बिबाय थानायनि थाखाय बा बिदर्भा ओनसोलनि रायजो राजाखौ खुसि खालामनो थाखाय महाराष्ट्र सरकारा मोननै बिथांमोनाव सेक्रेटारियेट दङ
मोनसे मुम्बाइआव मोनसे नागपुराव गोलोम बोथोरनि एसेम्ब्लिखौ बिसोर मुम्बाइआव खालामो गोजां बोथोरनि एसेम्ब्लिखौ बिसोर नागपुराव खालामो बिथांमोननि केपिटेलानो मोननै बादि सेक्रेटारियेटआ मोननै बादि दा ओंखायनो दा दा नोङो आसाम एसेम्ब्लियाबो जुदि सानदोंब्ला टेम्परारि नङा मोनसे पार्मानेन्ट अफिस क'क्राझाराव बे दिसपुरनि साब अफिस बिथांमोना जोंनि बिटिए डिस्ट्रिक्ट सिभिल एरियायाव क'क्राझाराव बिथांमोना लुनानै दोननो हायो मानो होनब्ला बे बर'फोरखौ मर्यादा होनाय जागोन आरो बर'फ्रा भूमिपुत्र बर'फ्रा थागिबि हारि ओंखायनो जुदि महाराष्ट्र सरकारा विदर्भा रिजननि थाखाय पार्मानेन्ट सेक्रेटारियेट आरो गोजां बोथोरनिखौ बे नागपुराव जाबाय थायो दा ओंखायनो बर'फोरा समान मर्यादा दङ आसामाव आरो बर'फोरखौ जुदि बिदा फंबाय सानोब्ला आसाम सरकारा बेखौ पार्मानेन्ट मोनसे दिसपुरनि साब अफिस जोंनि ट्राइबेल ओनसोलाव जोंनि बर' ओनसोलाव ट्राइबेल ओनसोलाव बिथांमोना बेखौ लुनानै होयो आरो गभर्नरा सिक्स बेलनि मालिक बा गभर्नरा क'क्राझाराव थाङोब्ला गभर्नर भवन नांगौ जेरै इण्डियानि प्रेसिडेन्ट राष्ट्रपति भवना दिल्लीयाव दङ नाथाय साउथ इण्डियायाव थाङोब्ला बिथांमोना हायद्राबादाव इण्डिया प्रेसिडेन्टनि मोनसे साब अफिस दङ बेखौ राष्ट्रपति नीलायाम बलराम अफिस होनो तेलुगु भाषायाव बा मा होननाय जाखो बेखौ मिथिया नाथाय बेखौ हायद्राबादाव इण्डियानि प्रेसिडेन्टनि साब अफिस दङ जुदि इण्डियानि प्रेसिडेन्टआ दिल्लीयावल' अफिस लुवामालासिनो हायद्राबादाव जुदि साब अफिस दंब्ला महाराष्ट्रनि एसेम्ब्लिया अकल मुम्बाइआवल' जायामालासिनो नागपुराव जायोब्ला पार्मानेन्ट सेक्रेटारियेट दङ नागपुराव ओंखायनो दिसपुरनि साब अफिसखौ क'क्राझाराव लुबैयो बे टेम्परारि नङा पार्मानेन्ट रायजोपालनि अफिसखौ साब अफिस गभर्नर अफिसखौ नोङो साब अफिस जोंनि ट्राइबेल एरियायाव लुबैयो अब्ला जोंनि थाखाय बे मोजां जागोन बेखौ सानो आरो बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरनि खुगायाव खोनाबोबाय थादोंमोन जे गभर्नर भवनखौ लुनो नांगौ होननानै दा ओंखायनो बेखौ जुदि आसाम सरकारा जुदि मावोब्ला मोजां जागोन बेनिफ्राय जि एसेम्ब्लि जानो थांगासिनो दं उइन्टार सेसननि बे उइन्टार सेसन जि गोजां बोथोरा बिनि बाजेटआ बिनि खरसाया जुदि बिटिसि फान्डनिफ्राय जुदि खालामोब्ला बे जोंनि थाखाय डेभेलपमेन्ट जोंनि थाखाय बे बर'फोरखौ गोदना सरसननाय जागोन ओंखायनो जिहेतु आसामनि आसाम एसेम्ब्लिनि जि गोजां बोथोर सेसना जि क'क्राझाराव जानो थांगोन बेखौ जोङो बरायो खिन्थु जुदि बिनि खरसाफ्रा जुदि बिटिसि सरकारखौ जुदि बिथांमोना माबा मोनसे पार्सेन्ट बा माबा मोनसे आधा बा मोनसे फुल बा माबा मोनसे एसे बाननांगौ होनोब्ला बे जोंनि थाखाय लस दङ बे जोंनि थाखाय लस दं ओंखायनो बेखौ जों नोजोर होनो नांगोन जे जाहाथे बिटिसि डेभेलपमेन्ट फान्डनिफ्राय बा बिटिसिनि फैसानिफ्राय बे एसेम्ब्लि जानो गोनां क'क्राझारनि खरसाया जाहाथे 1% जाहाथे हेम्पार जाया नङाबा रायजो राजा डेभेलपमेन्ट फान्डआव बिथांमोननि एमएलएनि एसेम्ब्लि खुंनायाव जुदि खरसा जायोब्ला जोंहा बर' हारिनि थाखाय बा बिटिआर ओनसोलनि सुबुं जौगानायाव डेभेलपमेन्टआ बे खहा जागोन ओंखायनो बेखौ क्लियार खालामनानै होयोब्ला बिथांमोना मोजां जागोन बिनिफ्राय जिहेतु क'क्राझार ओनसोलाव जाहैनाय हिसाबै जों सानो क'क्राझारनि सुबुंफोरनो बा बर' हारिनो मोजां मेसेज जाहाथे आसाम सरकारा होथों क'क्राझार बादियाव एसेम्ब्लियाव जानानै क'क्राझाराव जुदि जाफैनानै जोंनो जुदि आसाम सरकारा जुदि मोजां मेसेज होआब्ला बिमा बाथुलजों जुदि नायबाय थायोब्ला बे जानाय नङा जों होनबाय थादों आसामजों जोंजों बिदा फंबाया बेसे गोबाव थागोन अनलायनाया बे आसाम सरकारनाव सोनारगोन आसाम सरकारा जुदि जोंखौ बिमा बाथुलजों नोजोरजों नायबाय थायोब्ला जोंना मोनसे आलादा लामा दङ भारत सरकारा भारतनि संबिधाना बुंनाय आर्टिकेल 2(3) जोंनि थाखाय रेडि दङ होमबा गोदान जोलै आरो गोदान सेंग्रा सिख्लाया बर' हारिखौ जुगे जुगे रैखाथि होनो थाखाय बे संग्रामा दं जों बुंदों आसाम सरकारा जोंखौ बिमा बाथुलजों नायदों आसामाव आलफा होननाय मोनसे संगठन दङ
बिथांमोनखौ मान मर्यादा होयो जों बाव जेबो बुंनो गैया नाथाय जोंहावबो आर्म्स लानानै रिभलिउसन खालामनाय संग्रामि खालामनाय जाय एकर्ड जानायनि उनाव बिथांमोना दिनैसिमबो जेलाव दङ बिथांमोनखौ जुदि आसाम सरकारा बख'नो जुदि थांखि लायाब्ला जोंबो बिमा बाथौजों नायबाय थायोब्ला दानि गोदान जेनेरेसना आसाम सरकारखौ जोंनि सरकार होननानै गनायनाय नङा आसाम सरकारा माब्लाबाबो गावसोरनि एसेम्ब्लियाव बर'नि राव हारिमु थुनलाइ आरो बर'नि हा हुनि रैखाथिनि थाखाय बिथांमोना माब्लाबाबो सानबोआखै नाथाय एबार गोदान जि क'क्राझाराव एसेम्ब्लि जानो थांगासिनो दङ बेयाव बर'फोरनि हा हु हारिमु आरो बर'फोरनि सुबुं जौगानाय आरो बर'फोरा जे माखासे जेलाव दङ जोंनि बिर जोहोलावफोरा बिथांमोननि थाखाय जाहाथे मोजां खबर होयो बेखौ जों मिजिंथियो जोंखौ जे बिथांमोना बिदा फंबाय होनबाय थायो बे बिदा फंबाया बे जोंनि बिदाया जोंखौ फंबायखौ बेसे अनगोन जुदि अनलायनाय थायोब्लासो गोरोबनाय थागोन नङाब्ला आलदा आलदा संसार जालायनाया अट'मेटिकलि बाव फैगोन फंबायाबो गावनि न'खर संसार दं नङा होमबा जोंहा बर'नि राव हारिमु थुनलाइ दङ बेखौ रैखाथि होनो थाखाय जों आलदा जानो बाध्यता जागोन बेखौ आसाम सरकारा बुजिनाया मोजां ओंखायनो जोंनो क'क्राझाराव जि जानो गोनां जि बाजेट मा होनो एसेम्ब्लि बेखौ जों बरायो मोनसे मिजिंथिनाय थाबाय जागायनायनिफ्राय जोबजासिम जाहाथे बर' रावआवनो बे एसेम्ब्लिखौ सालायलांगोन आरो गुबुन गुबुन जि बर' नङै MLA फोराबो जों जेरै जोंनि बिमा रावा असमिया नङा अब्लाबो जोङो असमिया रावखौ मान मर्यादा होनानै सोलोंदों गुबुन गुबुन MLA मन्थ्रिफ्राबो बर' नङैफ्रा बिथांमोना बर' रावा आसामनि लोगोआरि राव हिसाबै बिथांमोना बर' रावखौ सोलोंनो थाखाय दानिफ्रायनो नाजानानै बे एसेम्ब्लियाव साफ्रोमबो 126 जन MLA फोरखौ बर' भाषायाव कुइसन सोंनाय बर' भाषायाव फिननाय होनायखौ मोनगोन होननानै जों मिजिंथिनाय थाबाय अब्लासो बर' रावखौ लोगोआरि राव एक्सेप्ट खालामनाय गोरबो सिङाव नन बड'फ्राबो बर' रावखौ गोरबो सिङाव सोनानै लानानै बर'फोरखौ फंबाय आरो बर' भाषाखौ मर्यादा होनाय जागोन जों बेखौ साननानै लायो आरो लोगोसे माने ओरै बुंदों आरो सार माने स्पिकार सारा माखासे एसेम्ब्लि जानाय समाव माखासे फरायसाफ्रा बा रायजो राजाफ्रा हाबनानै खोनासंनो हागोन बेनिफ्राय माखासे जायगा थोयि मानसिफ्रा बाहेरायावनो टिभिनि माखासे माबायाव फुटेजाव नायनानै खोनासंनो हागोन होनना बुंदों दा बेबायदियाव सुबिदा मोनोब्ला बर'नि माखासे जेंना एबा एक्सननि बेफोरनि जेंनाखौ रायजो राजाफ्रा बुंनो हानाय माखासे स्कप फैगोन नामा सार नोंनि नुहुरनायाव आंथ' सानो बिसोरो रायजो राजाखौ इनभल्भ खालामगोन होनदों बाव रायजो राजायाथ' कुइसन सोंनो हानायनि खुनु मोन्थाय गैया पाब्लिकफोरा नङा होमबा पाब्लिकनि खोथाखौथ' रावबो खोनासंनाय नङा बिसोरो बिथांमोना रुल एन्ड रेगुलेसन दं एसेम्ब्लियाव नङा होमबा जास्ट बेयो मोनफ्रोमबो पार्लियामेन्टआवबो जायो माखासे स्टुडेन्टफोरा बाजेट सेसन बोरै जायो एसेम्ब्लि बोरै जायो बेखौ स्टुडेन्टफ्रा हाबनानै नायनो मोननाय गुवाहाटियावबो जायो गुवाहाटियावबो स्टुडेन्टफोरखौ सोयो नायथों बुजिथों होननानै दा बे नायनाय आरो बुजिनाय दा नाथाय बेजों हारिया मालाबा हारिया जे बिराद गिदिर जौगागोन हारिया जे बिदि आगबारिगोन बे खोथा नङा नङा होमबा बेखौ जों टिभियावबो लाइभ नुयो खाथियाव नुदों जुदि क'क्राझाराव जानाय हिसाबै क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोरखौबो जुदि नायनो थाखाय खाबु होयोब्ला CITनि बा माखासे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि बा बै ओनसोलनि रायजो राजाखौ जुदि नायनो खोनासंनो होयोब्ला जाय नायनो लुबैदों खोनासंनो लुबैदों बिथांमोना बाहागो लानो हागोन नाथाय बेजों जाथिया मा जाथिया मा लाब जागोन नङा होमबा बेयो मा जारिमिन बोरै जानानै थागोन जों बेखौ सानदों ओंखायनो बे जारिमिन जानानै थानांगौब्ला बे गुथे एसेम्ब्लिया जागायनायनिफ्राय जोबजासिम बर' रावाव सोलिजोबथों अब्ला जुदि जों जारिमिन जानानै थागोन आरोबाव जोंनि ट्राइबेलनि थाखाय ट्राइबेलनि हेंथायै खुनु जाहाथे बिल बाव फैया खुनु पास जाया रेजलिउसन आरोबाव बर'नि जायगायाव जानाय हिसाबै बर'नो मोजां खबर होथों आसाम सरकारा हेल' जों लुबैनाया बे हेल' खोनागासिनो
दे खोनागासिनो सार बुंलांबाय था बेबो जों लुबैनाय आरो दा ओंखायनो बेखिनिखौ जों बुङो मोनसे अकल टेम्परारि नङा पार्मानेन्ट मोनसे दिसपुरनि साब अफिसा क'क्राझाराव जाथों रायजोपालनि अफिसाबो साब अफिस जाथों ओमफ्राय आरो लोगोसे सार माने माखासे रायजो राजानिफ्राय बेरखांबाय थादों जायफोर माने बिटिआरनि सिङाव सोरबा कालसारनि माखासे जाय बिबान लागिरि कालसारनि बिबाना सोरबाया दिनैसिम मोजाङै स्टेजाव मोसाफेरनाय नुवाखै मोजाङै रायजो राजाफोरनि प्रग्रामाव गिटार मोनसेबो बा हारमनि जिखुनु जाया खाम दामनाय नुवाखै कालसारनि जाय माने बिबानगिरिया आरो सोरबा बिदिनो बिटिआरनि सिङाव थानाय जायफोर बे दा मेडिकेलनि दावराव दावसि जाबाय थादों बेनिफ्राय लोगोसे माखासे जिब जुनारनि दाउ अमा फिसिनायनि थाखाय जाय बिथांमोना बिबान लादों अमा दाउ बायदिसिना आदार होनाय बा स्पर्टनि खेला दुलानि बिथांमोना जाय मानसिफ्रा बिबान लादों बिथांमोना बिनि रोंगौथि गैया होननानै साफा सानै रायजो राजाफ्रा बुंबाय थादों दा सारा बिनि सायाव मा बुङो बियो सारा नेसनावनो प्रब्लेम इन्डियायावनो प्रब्लेम दिनै भारत लेभेलावबो बे माखासे इन्टेलेक्सुयेलफ्रा बुंबाय थादों राइट मेन फर राइट पस्ट नङा होमबा नों जुदि इन्जिनियारनि साख्रिनि थाखाय नों जुदि BA पास MA पासखौ सोयोब्ला बे मा इन्जिनियार मावगोन नङा होमबा नों डक्टर फरायामालासिनो जुदि नों बेमार नायनो थाङोब्ला नों बेसे बेमारखौ सोखानो हागोन नङा होमबा ओंखायनो डक्टर फरायनायखौसो नों मानसिनि बेमार नायनो थाखाय नुयोथ' नङा होमबा दा ओंखायनो जोंनावबो आरो जुदि डक्टरासो डक्टर जानो हायोब्ला इन्जिनियारासो इन्जिनियार जानो हायोब्ला नङा होमबा राइट मेन फर राइट पस्ट दा दिनै जुदि पलिटिक्सआव जुदि नायनो थाङोबा इन्डियानि पलिटिक्सआव दिनै जाय मानसिया इडुकेसन मिनिस्टार जानानै दङ बिथांमोना एकाडेमिशियान नङा बिथाङा लिरनायजों सोमोन्दो गैया बिथाङा इडुकेसनजों सोमोन्दो गैया इडुकेसन मिनिस्टार जादों इडुकेसनजों सोमोन्दो गैयै मानसि खुनु इउनिभार्सिटि थांफेरै मानसि खुनु मा होनो इडुकेसनखौ लानानै गोबाव सम बेहा नांथाबनानै गैयै बा एक्सपिरियेन्स गैयै मानसि अब्ला बे इडुकेसनाव बेसे आगबारिगोन नङा होमबा दिनै जाय कालसारेल मिनिस्टार जादों कालसारजों सोमोन्दो थानाय मानसि जानो नांगोन कालसारखौ लानानै बिहा भिजन थानाय मानसि जानो नांगोन कालसारजों नांथाबबाय थानाय मानसि जानो नांगोन कालसारजों जाय कालसारफोराव मा होनो एक्सपिरियेन्स गोनां मानसिफोरजों सरसा खालामबाय थाग्रा मानसि जानो नांगोन अब्लासो बे कालसाराव दावगानो हागोन नङा होमबा जाय स्पर्टस मिनिस्टार जादों बे जुदि खेलजों सोमोन्दो गैयै खेलखौ लानानै जुदि नोजोर बेहा जुदि भिजन एन्ड मा होनो भिजना जुदि बेहा खमब्ला बेबायदि दावगागोन नङा होमबा दिनै मा होनो नेलसन मेन्डेलाया बुंलांदों जे सोलोंथाइ आरो स्पर्टस बे मोननै ओरैबायदि मोनसे इन्सट्रुमेन्ट जायखौ बुहुमखौनो सोलायगोन होनदों दिनै नों जुदि स्पर्ट्सनि सोमोन्दै नोंनि गोरबो सिङाव जुदि गैयाब्ला नोंहा जुदि स्पर्ट्सजों नांथाबनायानो गैयाब्ला स्पर्ट्सनि सोमोन्दै नों फरायाखै स्पर्ट्सनि सोमोन्दै नों आर्टिकेल लिराखै स्पर्ट्सनि सोमोन्दै नों खुनु दे सावरायफेराखैब्ला बे स्पर्ट्सनि टेस्टिखौ बोरै मिथिगोन नङा होमब्ला नों जोनोमाव खनसेबो जुदि ओंखाम ओंख्रि सङाखैब्ला नों जुदि ओंखाम ओंख्रि संनो होयोब्ला नों मा बेसे नों कम्पिटिसन खालामनो हागोन दिनैनि जुगाव नङा होमबा बेथ' फेक डक्टरसो जागोन ना डक्टर फराया गारा डक्टर जाफ्लानायसो जागोन हमजानायसो जागोन नङा होमबा ओंखायनो नों इन्जिनियार जाया गारा लामा दालां बानायनो थाङोब्ला नों लामा दालां बानायनो हागोन नामा आं जुदि आर्किटेक्ट फरायाखै आंखौ बिल्डिं बानायनो होयोब्लाथ' आं जानाय नङाना दा ओंखायनो दिनै जुदि कालसारेल मिनिस्टाराबो जुदि कालसारनि जुदि सोमोन्दोआनो गैयाब्ला नङा होमबा कालसारखौ लानानै जुदि भिजन गैयाब्ला बे समाजा थालांगोन आगबारिनाय नङा ओंखायनो दिनै नों मानो होनदों नों दिनै फोरोंगिरि जानो नांगौब्ला कलेजाव प्रफेसार जानो नांगौब्ला नोंनो मा होनो PhD नांगौ नोंनो नेट नांगौ अब्लासो नों कुवालिफाइ ना कलेजनि प्रफेसार जानो थाखाय दिनै नों स्पर्ट्स मिनिस्टार जानोब्लाबो नों स्पर्ट्सनि माखासे नोंनाव कुवालिटि थानो नांगोन दा पलिटिकेलाव बेफोरबायदि सिस्टेम थायाखै नाथाय थानायब्ला मोजांमोन अब्ला समाजा दावगागौमोन कालसारालाबो दावगागोन स्पर्ट्सआ दावगागोन एडुकेसना दावगागोन नङा होमबा अब्लासो समाजा दावगागोन ओंखायनो बैफोरबायदि राइट मेन फर राइट पस्ट नङैनि थाखायनो दिनै जोंनि समाजा
थालांदों दिनै जोंनि ओनसोला थालांदों भिजनारि लिडारा खम राइट मेन फर राइट पस्ट जाय मानसिया जेराव जिरायनांगौ बै मानसिफ्रा बाव जिरायनानै गैया ओंखायनो इन्डियानि सासे गिदिर मा होनो सानसुमैखौनो होननांगोन बे प्रशान्त किशोरा भारताव मोनसे आयेन लाबोनो नागिरदोंमोन जे राइट मेन फर राइट पस्ट जाय मानसिया जेराव थानांगौ बे बावसो थानो नांगौ होननानै माने नों बिनि थाखाय फिटबा नों बेयावसो थानो नांगौ होननानै दा बे दुखुनांथाव भारत सरकारा बेखौ गनायाखै ओंखायनो बेफोरबादिनि थाखाय दा जोंनि ओनसोलावबो आरो दिनै जोंनि ओनसोलाव जाय EMफोर जादों दिनै जाय आसाम सरकाराव मिनिस्टारफोर जादों बिथांमोना बैफोरजों लिंक गैयिनि थाखाय दिनै बेबादि जानानै दं होननानै आं सानो खिन्थु सम फैगोन राइट मेन फर राइट पस्ट जाय मानसिया जेराव केपासिटि दङ नङा होमबा नों जुदि नोङो खनसे नोङो जुदि खारनायनि हुदायानो गैयाब्ला नों सिट दा अलिम्पिकआव नों खारनाय मा होनो खारनाय बादायनो थाङोब्ला नों जागोन जानाय नङा होमबा दिनै डिफेन्सआवबो नोङो फिट जानांगोन फिजिकेलि अब्लासो नों डिफेन्स मोनगोन नङा होमबा नोंनि फिजिकेलानो फिट नङाब्ला नों डिफेन्सआवथ' मोननाय नङाना नों कालसारेल मिनिस्टार जानो जुदि नों कालसारनि थाखाय फिट नङाबा नों बोरै जानो नोंनि स्पर्ट्स मिनिस्टार जानो जुदि स्पर्ट्सनि थाखाय नों फिट नङाबा बोरै जानो नों इडुकेसननि मिनिस्टार जानांगौब्ला नों इडुकेसननि थाखाय फिट जानो नांगोन नङा होमबा ओंखायनो प्रफेसनेल मानसिफोरा राइट मेन फर राइट पस्टआव थायोब्ला आं बे खोथाखौ बिराद सापर्ट